उनावनो जोङो जोंनि जि गाहाय आयदायाव दैखांनाय सिरि बेयाव जों फैदोंमोन। दा बेयावनो थांफाफिननांगोन जोङो। माथाइनि 19नि 5 सिरियाव बुंदों, आरो इसोरा बुंदों। सोर होनदों? इसोरा। हौवाया गावनि बिमा बिफाखौ नागारनानै गावनि बिसिजों नांथाबनानै थानांगौ आरो बिसोर सानैजों मोदोम मोनसे जागोन। सोर नागारगोन ना? सोर नागारगोन? इसोरा होनदों। इसोरनि बायदिब्ला सोर नागारगोन? जों मैया सावरायखाबाय। सोर नागारगोन? हौवाया। हौवायासो गावनि बिमा बिफाखौ नागारगोन। हाबा जानाया बेबायदि आरो ख्रिस्टियान हाबाया इसोरनि बायदि डिजाइन खालामनाय हाबाया जाहैबाय, हौवा मानसियासो गावनि बिमा बिफाखौ नागारगोन। अबसे हिनजावनि न'खराव थांगोन बेखौ बुङाखै, बेबो नङा। हिनजावाथ' जिहेथु नागारनानै फैखायो, हौवायाबो गावनि बिमा बिफाखौ नागारगोन। थारमाने मा बुंनो नागिरदों? हाबा जानाय लोगो लोगो नोंहा नोंनि मोनसे फेमिलि न'खर जायो, बे बाथ्राखौ बुंनो नागिरदों। आरो हिनजावाबो गावनि बिमा बिफाखौ नागारनानै, हौवायाबो गावनि बिमा बिफाखौ नागारनानै सानैजों जेब्ला हाबा जायो, मा जायोनो? नोंहा फेमिलि जायो, थारमाने न'खर जायो। आरो नोंनि न'खर, नोङो सेंग्रा समाव बिमा बिफानि न'खरनि सासे सोद्रोमा, सिख्ला समाव बिमा बिफानि न'खरनि सासे सोद्रोमा। नाथाय हाबा जानाय लोगो लोगो नोङो बे न'खरनि सोद्रोमा नंला, नोंनि बिमा बिफानि न'खरनि सोद्रोमा नंला। नोंहा गावहानो न'खर दङसै, ए इउनिट अफ फेमिलि। नों गावहानो न'खरसो मोनबाय। बेखौसो बाइबेला जोंनो फोरोंदों। नों गावहानो मोनसे न'खर जाबाय आरो बिमा बिफानि न'खर बे आलादा जाबाय, खिन्थु नों गावहानो मोनसे न'खर मोनबाय आरो फेमिलि नोंहा मोनबाय। हाबा जानाय साफ्रोमबो मा मोनो? मोनसे न'खर मोनो। आरो दानियाब्ला बेनोथ' साननो गोनां बाथ्राया। साननो गोनां बाथ्राया बेनो, जेब्ला नोङो न'खर मोनो, गावनि बिमा बिफाखौ नागारनानै हाबा जानाय लोगो लोगो न'खर मोनो, बे न'खरनि थाखाय नोंहा मा मावनो गोनां गोबांथार थायो। स्पेसियेलि हौवा मानसिफोरा बे न'खरनि गासै नांगौफोरखौ जगायनायनि ना, बे न'खरनि नांगौफोरखौ जगायनायनि, हिनजावनो नांगौफोरखौ जगायनायनि, गथ'फोरनो नांगौफोरखौ जगायनायनि मोनसे गिलिर आरो गेदेर बिबान फैयो। खोनासंदै, आं मा बुंनो नागिरदों, आयदायाव आं माबोरै हाबहैदों, नोंसोरो जेबो फाथा मोननाय नङा। नङामोन? इसोरनि बायदिब्ला हाबा जानाय लोगो लोगो सासे हौवा मानसिहा मा मोनो? मोनसे गावनि न'खर मोनो। बे बिमा बिफानि न'खरा आलादा जायो आरो नोंनि न'खरा आलादा जायो। खिन्थु जोंहा बर' समाजाव गोदोनिफ्रायनो सोलिबोदों, हाबा जाखांनानैबो जों बिमा बिफानि न'खराव थानाय, बिमा बिफानिफ्राय जानाय। आरो बे आसलथे बाइबेलनि बायदि नङा, बाइबेलनि बायदि बे नङा। आरो बेनिखायनो जोंनि सेंग्राफ्रा उन्दै समाव हाबा जानो गियाखै, जोंनि सिख्लाफ्रा उन्दै समाव हाबा जानो गियैनि खार'ना बे मोनसे खारन। बिथांमोना रेसपन्सिबिलिटिखौनो मोना, बिबानखौनो मोना, दायथ'खौनो मोना। हाबा जाखांनानैबो बिथांमोना मोनसे हाबा जानाय मानसि हिसाबै बेहा मा बिबानफोर थानांगौ, मा मावनो गोनांफोर थानांगौ, बेखौनो मोनिखाय जोंनि सेंग्राफ्रा उन्दैयाव हाबा जानो गियाखै। जेब्ला नुगौमोन बिथांमोना हाबा जायोब्ला गावहानो न'खर थायो आरो बे न'खरखौ सामलायनो, बे न'खरखौ फोथांनानै लाखिनो हौवाफोरा गोबां मावनो गोनां जायो, दिहुननो गोनां जायो, न'खरनि गासै नांगौ मानिखौ मा होनांगौ जायो, बेखौ जेब्ला जोंनि हौवाफोरा मिथिगौमोन, बुजिगौमोन, जोंनि सेंग्राफ्रा बिसोरो हाबा जानो गिगौमोन। नाथाय जोंनि बर' समाजाव नैबे लाजिथाव मोनसे आखुखौ जोङो सोलिबोबाय थानाय नुदों। हाबा जाखांनानैबो बिमा बिफानि सायाव सोनारनानै जानाय, हाबा जाखांनानैबो। हेलौ, हेलौ, हे, आं नोंसोरखौ बुंदोंमोन ना, बेयाव जिरायगोनबा सिरि सिरि जिरायगोन दे। सासे गिदिर जिरायफाना होयोब्ला बुंनो हागोन। आरो बेबो दुखुनांथाव, जोंहा जोंनि बिमा बिफाया बेबायदि सेंग्राखौ, बेबायदि हौवा मानसिखौ जाफुबाय थानाया बेबो दुखुनांथाव, लाजिथाव बेबो। हाबा जानाय माने मा? आसलथे नोंथांनि फिसाज्लाया हाबा जाबायब्ला, आंनि फिसाजोआ हाबा जाबायब्ला मा बुंनाय जादों? आं मोनसे न'खर सामलायनो हानाय जाबाय होननानैसो बिथाङा हाबा जादों। अब्लालाय नोंथाङालाय मानो बिनि नांगौफोरखौ जगायबाय थानांगौ? जाया हाबा जाबाय, बिथाङा बुंनाय जायो, आं सासे हिनजाव फिसिनो हानाय जाबाय। हाबा जानानै गथ' गथाय मोनोब्ला बिसोरखौ जाहोनो हानाय, लोंहोनो हानाय, गानहोनो हानाय, जोमहोनो हानाय आं जाबाय। बेबायदि जाया सेंग्राया साननो हायो, बिसोरसो हाबा जायो। अब्लालाय बिफायालाय बे हाबा जानाय सासे मानसिखौ मानो जाहोबाय थानांगौ, मानो लोंहोबाय थानांगौ? फिसाज्लाखौथ' फिसाज्ला, फिसौफोरखौबो जाहोनाय, लोंहोनाय, गानहोनाय, जोमहोनाय, स्कुलाव हरबावनाय बिबौ बिबै जानानै, अब्ला सोर हाबा जानो गिगोन? बेनिखायनो हाबा जानायखौ जोंनि दिनैनि सेंग्रा सिख्लाफ्रा गोरलै लादों आरो, खिन्थु बाइबेलनि बायदिब्ला बे गोरलै नङा। नों हाबा जाबायब्ला नोंहा फुल रेसपन्सिबिलिटि लानांसिगोन, फुल दायथ' नों लानांसिगोन। नोंनि न'खरखौ गानहोनाय, जोमहोनाय, जाहोनाय, लोंहोनाय, बेरामफोर जायोब्ला नायनाय, बिनि मोनसे आबुं बिबान, फुल रेसपन्सिबिलिटि, दायथ' नोंथाङा लानांगौ। आरो इसोरनि बायदिब्ला नोङो नोमा नोम्फानिफ्राय, नोमा नोम्फाखौ नागारनानै नोङो गावनि न'खर जिहेथु जाबाय दिनै हाबा जानायनि उनाव, बिथांमोना हाबा जानायनि लोगो लोगो न'खर मोनसे मोनो, बिसोर गावसोरनि न'खर मोनो। बे न'खरखौ फेदेरनाय, बे न'खरखौ जौगाहोनायनि बिबान सासे हौवा मानसिया आरो सासे हिनजाव मानसिया हाबा जानाय लोगो लोगो मोननो हायो। बिनिखायनो मा होननानै बुंदों? बिनिखायनो जोंनि आयदाया ओरै होनना बुंदों, आं गोलाव लिरनो हास्थायाखै। जोंनि गाहाय आयदाया ओरै होननानै बुंदों, नोङो गावनि हा हु आरो खामायनानै थांनानै थानायनि राहाखौ खालामाब्ला। बेयाव बुंदों हा हु, आरो बिनि उनाव बुंदों नेक्स्टआव थांनानै थानायनि राहा लामा। बे जाबाय फार्स्ट हा हु, बेनि उनाव थांनानै थानायनि राहा लामा। जेब्ला सासे मानसिया बे जायो, अब्लानासो बाइबेला बुंदों हाबाखौ जानो, हाबा एबा न'खर बानायनो। हा हु नोंहा दंना गैया? थांनानै थानायनि राहा लामा नों खालामबायना खालामाखै? बेखौ खालामग्रोनांगौ सासे मानसिया। सासे सेंग्राया नैबेखौ खालामनो थांनायनि सिगां बेखौ खालामनांगौ, बेखौ खालामनांगौ बाइबेलनि बायदिब्ला। मानोना नोंहा मा बिबान फैगोन? जाहोनाय, लोंहोनाय, गानहोनाय, जोमहोनाय, मोनसे न'खरखौ सामलायनायनि बिबान नोंहा फैगोन। बेनिखाय नोङो नैबेखौ खालाम, नैबे गैयालासिनो नैबेखौ खालामनो हाया। बाइबेला जोंनि आयदायाव बुंदों, नोंहा जेब्ला नैबे जायाखै, नोङो बेखौ खालामनो हाया। बुजिदों दा आं मा बुंदों? जेब्ला नों नैबेखौनो खालामाखै, नोङो नैबेखौ खालामनो हाया। नोङो थांना थानायनि राहा लामाखौ बानायग्रोआखैबा नों माजों थांनानै थागोन? नोंथाङा गाव माजों थांनानै थागोन? नोंथांनि न'खरा माजों थांनानै थागोन? बेखौ सासे साननो रोङै मानसियासो खालामो, साननो रोङै मानसिया खालामगोन बेखौ। बेनिखायनो नोंहा थांनानै थानायनि राहा लामा दंना गैया, बेखौसो नोङो सानग्रोनांगोन। जाया गावनो गावखौ थांनानै थानायनि राहा लामाखौ बानायनानै लानो हायाखै गावनि थाखायनो, बियो मोनसे न'खर मा सामलायगोन? सासे हिनजाव मा फिसिगोन बियो? गथ'फोर मा फिसिगोन बियो? गावनि जानायखौनो जाया बायनानै जानो हानाय जायाखै, गावनो गाननो जोमनो थाखाय गावनो बायनानै गाननो जोमनो हानाय जायाखै, बियो गाबोन सोर हिनजावखौ बियो गाननानै गानहोनो हागोन, जोमहोनो हागोन? सोर गथ'फोरखौ बियो जाहोनो हागोन, लोंहोनो हागोन, गानहोनो हागोन, जोमहोनो हागोन, फरायहोनो हागोन? बाइबेला ओरैबायदि क्लियार, जोंनि बाइबेला दै हाबा जानायनि बिसयाव। बेनिखायनो रावबो सेंग्राया नैबे जानायनि सिगां नैबेखौ खालामनो थांनो नाङा। हाबा जानायनि बाथ्रा साननाङा, न'खर बानायनायनि बाथ्रा साननाङा, सिगांग्रो बेसो। दा थांना थानायनि राहा लामा, बेयाव जों दसे थाथ'गोन दै। दिनै बे फुंबिलि समावहाय थांना थानायनि राहा लामा, बेखौ मा बुङो? आसलथे इंराजियाव मा बुङो? इंराजियाव मा बुङो थांना थानायनि राहा लामाखौ? मा बुङो? सरि, मा बुङो? मोनसे वर्डआव मा बुङो? मोनसे वर्डआव, थिगानो दङ, मोनसे वर्डआव माबाहा मामोन बे बामोनगावहा मा जाबाय थादोंनो? मा जादोंनो? केरियार, थांना थानायनि राहा लामा, माने जोङो इंराजियाव केरियार होननानै बुङो। केरियारखौ जोङो बानायग्रोनो गोसो होनो नांगौ। हिनजावनि खोथा साननायनि सिगां, हौवानि खोथा साननायनि सिगां केरियारनि बाथ्रा जोङो साननो नांगौ। बेखौ बाइबेला बुंदों। केरियारानो थांना थानायनि राहा लामा। नोंहा केरियार दङना गैया? नों बानायनायनो थांना थानायनि राहा लामा नोंहा दंना गैया? सासे मानसिया केरियार बानायनो बेसे गोबाव सम नांगौ? बेसे गोबाव सासे मानसिनो मोनसे केरियार बानायनो सम नांगौ? जों हिसाब खालामनो थांना थानायनि राहा लामा, केरियार। हमनानै ला, नोंथाङा दायो सोरबा बेयाव थानो हागौ जाया फाइनाल लिरना दोनदों, क्लास 12नि फाइनाल, हायार सेकेन्डारि फाइनाल लिरनानै दोनदों। नोंथाङा मोनसे केरियार बानायनो आरो खय बोसोर नांबावगौ? खय बोसोर नांबावगौ? हायार सेकेन्डारि नोंथाङा लिरदोंबा दिनै 18 बोसोर, नोंथाङा 18, बे दंबावो नामा? नोंथाङा 18 बोसोर हायार सेकेन्डारि फाइनाल लिरनानै दोनदों, प्लास जोङो नोंथाङा जुदि सासे नार्स जानायनि बाथ्रा सानदोंबा, केरियार नार्स, नोंथाङा जिएनएम नार्स जागोनबा खै बोसोरनि कर्स? जिएनएम आ खै बोसोरनि कर्स? हा, 3 बोसोरनि कर्स। अब्ला 18 प्लास 3 बेसेबां जागोन? हा, 21 बोसोर बयसआव नोंहा मोनसे केरियार जायो। गोलाव ना? गोलाव नंना नङा? गोलाव। नोंथाङा सासे डक्टर जागोनब्ला 18 बोसोरनि उनावथ' डक्टर फरायगा। नोंथाङा सासे जुदि डक्टर जुदि फरायगोनब्ला, नोंथाङा दिनै हायार सेकेन्डारि लिरनानै दोनदों, नोंथाङा बे बारावनो निटखौ जुदि क्रेक खालामोब्ला नोंथाङा 4 बोसोर, 18 प्लास 4, नों 5 लायो, लाजायो आरो, 4 लायो ना 5 लायो, निट लिरनाय मा लिरनाय 4-5 बोसोरजों लाबाय। खै बोसोर डक्टर जानो खै बोसोर नांगोन? 18 प्लास 5 बेसेबां जागोन? 5खौनो लाबाय दे। हा, ओरैनो एमबिबिएसनि कर्सआ 4 बोसोरनि थाखाय। हा, खै बोसोर? 5 प्लास बेसेबां? 23। 23 बोसोर बयसआवनो सासे मानसिया मा जायो? डक्टर जायो। गोबाव ने? गोलाव ने? नङा। नों सासे एसिएस अफिसार जागोन, आइएएस अफिसार जागोन, बे बैसोआवनो जायो। फ्राय बांसिन केरियारा 23 बोसोर, 24 बोसोर, 25 बोसोरनि गेजेरावनो जायो। जुदि नोङो गोलाव लायाखैब्ला, जुदि नोङो प्रफेसारफोर जानायनि लादोंब्ला अबसे एसे गोलाव। दिनैनि जुगाव आरो दिनैनि जोंनि मुगायाव प्रफेसार जानो नोङो एमए खालामनांगोन। गैलाने? जाथ'सिगोन दे, जाथ'सिगोन। आरो चक दङब्लाबो ओरैखौ बाहायनो हागोन आङो, जेबो नङा। औ, ओरैनिखौ बाहायजायो, अरजाया। जुदि नोङो सासे प्रफेसार जागोनबा दिनैनि जोंनि समावहाय नोङो 18नि उनाव नोङो 3 बोसोर नों ग्रेजुवेसन खालामनांगोन, 2 बोसोर नोङो मास्टार खालामनांगोन, बेनि उनावहाय नोङो। 2 बोसोर मास्टार खालामनायनि उनाव नोङो 5 इयार्स लादो, पिएइचडि खालामनांगोन। अब्लाना नोङो लेक्सार, प्रफेसार नों जानो हायो। आरो अब्ला खै बोसोर जागोन दे क्लास खालाम हा? 5, 5, 10 जाबाय। बियो नङा आरो 10 प्लास 18 बेसेबां? 28। 28 बोसोरसोआव सासे प्रफेसार जानो हायो। खिन्थु बांसिन केरियारानो नैबे 21निफ्राय, 23निफ्राय, 24निफ्राय, 25निफ्राय। अब्ला जुदि नोङो 23 बोसोर बयगाव डक्टर जायोब्ला हाबा जानो हासिगोन। आरो मानो? खारन सासे डक्टरनि सालारिया बेसेबां जागोन? सासे डक्टरा तानखायाव बेसेबां मोनगोन मिथिगौ? जोंनि आसामावब्ला सासे डक्टरनि सालारिया स्टार्ट जागोन एटलिस्ट 70,000सो, 70,000सोनिफ्राय स्टार्ट जागोन। थांनानै थानायनि राहा लामा बेस्ट, जोंनि हादराव बेस्ट थांनानै थानायनि राहा लामाया जाबाय मोनसे केरियार, फरायनायनि गेजेरजों गावखौ बानायनानै लानाय। बेनिखायनो गोलाव नङा, बे समाव गोसो होनानै फराय, थाबनो हाबा जानो मोनगोन। नोङो 23 बोसोराव जुदि डक्टर जायोब्ला, 24, 25खौबो नों साख्रि मावोब्ला, एसे फैसा खामायनो सानदोंब्ला, हाबाव 26आव हाबा जानो हायो, 28आव हाबा जानो हायो। साउथ इण्डियायाव थाङोब्ला जों नुनो मोनो, बिथांमोना फरायनाय थाब थाब फोजोबो, थाब थाब केरियार बानायो आरो थाब थाब हाबा जायो। बारा इसिबां बिथांमोना बोरायगासिनो थाया। गोबाङानो नैबे 26 बोसोरसोआव, 25 बोसोरसोआव बिथांमोना हाबा जायो। आरो मानो हाबा जानो हायो मिथिगौ? बिथांमोना नैबेखौ बानायग्रोनानै लानायखाय। दिनै हिनजाव फिसिनो हानाय बेहा फैसा दं, थाखा फैसा फैनायनि लामा दंसै। बेहा गथ'फोर फिसिनो हानाय, फरायनो हानायनि बेहा थाखा फैसा फैबाय थानायनि लामाखौ बियो बानायनानै लाखाबाय। बेनिखायनो बिथांमोना हाबा जा। सासे डक्टरा हाबा जानो ओंखारबा रायगोन ने? सोरबा रायनाय नङा। सासे एसिएस अफिसारा हाबा जानो ओंखारबा रायगोन ने? सोरबा रायनाय नङा। अ, माला थाखा फैसा जाबाय जे। नाथाय जों मानो 30 बोसोरबाबो हाबा जानो हाया? जों मानो 32 बोसोर जाबाय, 35 बोसोर जाबाय, मानो हाबा जानो हाया? नैबेखौ जोङो गिनांगौ जायो। मानोना मोनसे न'खरखौ फोथांनानै लाखिनो थाखाय, मोनसे न'खरखौ लुखांनो थाखाय गोबां थाखा फैसा नांगौ। जों गोबां समाव बुंनो नागिरो, अननायानो थोयो होननानै, जेया सैथो नङा। आंहाथ' साख्रि बाख्रिबो गैया जायो होमबा नोंनि अननायानो थोयो जों बुंनो नागिरो। जोंहाथ' हा हुबो गैयालै, नोंनि अननायानो थोयो जों बुंनो नागिरो। जोंहाथ' मोजां न'बो गैयालै होमबा नोंनि अननायानो थोयो। दा बे समावसो बुंगोन नोङो नोंनि अननायानो थोयो होननानै, खिन्थु गाबोन बेखौ नों गारनानै खारगोन। जायहा न' गैया, जायहा थाखा फैसा गैया, बेजों लाइफआव मा खस्थ' मोनो नोंसोरो दा बेखौ बुजिया। आरामै मोनजादोंना नोंसोरो, बेनिखायनो जाहोनायाव मा खस्थ' दङ नोंसोरो मिथिया। नोंसोर दिनै जाग्रासोथ', खिन्थु जाहोनायाव मा खस्थ' दङ बेखौ नोंसोर मिथिया आरो दिनै बुजिया। बे बिमा बिफायासो बुजियो बेखौ। नोंसोरखौ जाहोनायाव, गानहोनायाव, जोमहोनायाव, फरायहोनायाव मा खस्थ' मोनदों बे बिमा बिफायासो मिथियो, नोंसोर मिथिया। बिनि टेस्टखौ नोंसोर मोनाखै, बेखौ नोंसोर साखिनायनो मोनाखै। जेब्ला नोंथाङा हाबा जानानै बे बिबाना नोंनि सायाव गिलिरै फैगोन, बे समावसो नोङो सारेन्डार जानो गोनां जागोन। हिनजाव गारनाया बेयाव बिनिफ्राय फैयो, हौवा गारनाया बिनिफ्राय फैयो। आं हाला आरो बे बिबानखौ रुजुनो, बिनिफ्राय फैयो सारेन्डार जाना। जेब्ला सानफ्रोमबो जानायनि लोंनायनि समयसा जागोन, आरो जाखागोनखा, समायसायाथ' जाखागोनखा। खारन नोङो जि समाव गावखौ बानायनानै लाग्रोनांगौमोन, बेखौ नों खालामासै। उल्थां फाल्थां जिबनाव, उल्थां फाल्थां। नोंथाङा जिखौ खालामग्रोनाङामोन बेखौ खालामग्रोबाय, जिखौ खालामग्रोनांगौमोन बेखौ खालामग्रोआसै। बेनिखाय खोनासं सेंग्राफोर, नोङो रावनिबो मोजां हौवा जानो हानाय नङा। नोङो रावनिबो मोजां हौवा जानो हानाय नङा, नों बेखौ बुजियाखैब्ला। नोङो रावनिबो सासे मोजां बिफा जानो हानाय नङा, बेखौ नों बुजियाखैब्ला। नोङो रावनिबो मोजां हिनजाव जानो हानाय नङा, बेखौ नों बुजियाखैब्ला, बाइबेलखौ नों बुजियाखैब्ला। नोङो गाबोन रावबो गथ'फोरनि मोजां बिमा जानो हानाय नङा। बे बाइबेलनि बाथ्राखौ नों बुजियाखै। नों मोजां हौवा जानो हाया थाखा फैसा गैयाब्ला, नों मोजां बिफा जानो हाया थाखा फैसा गैयाब्ला, नों मोजां बिमा जानो हाया थाखा फैसा गैयाब्ला, नों मोजां बिमा जानो हानाय नङा नोंनि गथ'फोरनि थाखा फैसा गैयाब्ला। अननायानो थोयो होननाया खर' गाज्रिफोरनिसो बाथ्रा, थोआ। अननोथ' थाखा फैसा नांगौ, अननोथ'। नायनाय बाइबेलाव बे सासे फरायनानै होलाङो, बै बाइबेल फिसानिफ्राय फरायदो, 1 जहन 3 बालाब 18 सेखौ फरायदो। 1 जहन 3 बालाब 18 सेरि फरायदो दे, माइक्र'फनावनो फरायदो, बर' दादि ने। आंनि बिसाफोर, जोंनि अन्नाया खोथाजोंल' एबा बुंनायजोंल' जानो नाङा। नोंसोरनि अन्नाया गोसो इसिंनिफ्राय जानांगौ आरो बे नोंसोरनि मावनायफोराव नुजानांगोन। जोंनि अन्नाया माजोंल' जानो नांगोन? खोथाजोंल'। आरो खोथाजोंल' एबा बुंनायजोंल' जानो नाङा। औ। मा बबेनिफ्राय जानांगौ बेफोर अन्नाया? गोसो इसिंनिफ्राय। आरो बे अन्नाया गोसो इसिंनिफ्राय बा बहा नुजागोन जों बेयो? मावनायनिफ्राय। आं नोंखौ अनो फाग्ला बायदि अनो होनना बुंनाया गोरलै। आं नों नङाबा थांनानै थानो हाया होननाया गोरलै बाथ्रा। नाथाय जोंनि अन्नाया मानिफ्राय जानो नाङानो, मानिफ्रायल' जानो नाङा, मानिफ्राय जानो नाङा, नैबेनिफ्रायल' जानो नाङा होननानै बुंदों। खुगानिफ्रायल' नङा, खोथाजोंल' नङा, बबेनिफ्राय जानांगौ? बेनिफ्राय नङा, बबेनिफ्राय जानांगौ? नैबेनिफ्राय। आरो बे अन्नाया गोसो इसिंनिफ्रायब्ला बहा नुजागोननो बेयाव? आं नोंखौ अनो होननानै बुंनो हागौ खुगाजों, अनोब्ला आं नोंनि थाखाय मा मावदों बिसोर? बे अन्नायखौ फोरमायनो आं नोंनि थाखाय मा मावदों? आंनि बे अन्नायखौ दिन्थिनो आं मा मावनो हादों? बाइबेला बेखौसो बुंदों। ओंखायनो खोथाजों बुंनायखौनो फोथायगोन, आं नोंखौ फाग्ला बायदि अनो होनना बुंनायखौनो फोथायगोन, बेथ' खुगानिसो। गोसो सिंनिफ्राय अन्नायब्ला बे सेंग्राया नोंखौ गाबोनै आलो गोजोनै दोननो, नोंनो मोजां मोनसे न'खर होनो, नों जोनोम होगोन गथ'फोरखौ आलो गोजोनै फिसिनो दिनै बियो नांथाबगोन, खस्थ' खालामथाबगोन। बियो मा बबेयाव? केरियार बानायनायाव। जों मानो बुजिया? मा सानदों? हाबा जानानै नोङो रावनिबो मोजां हौवाजों जानो हायाब्ला नोंनि हाबाहालाय माथो ओंथि जाखो? हाबा जानानै जुदि नों गाबोन गथ' गथाय नों खांनानै बे गथ'फोरनिनो मोजां सासे बिफा जानो हायाब्ला नोंनि हाबा जानायालाय माथो ओंथि थाखो? दे, आं सानो दुखु मोननाय नङा, लाजिनोबो गोनां गैया। आं सासे भलन्टियार नागिरदों, जायाथ' मोनसे गोरिब न'खरनिफ्राय फैदों। दे, सोर सासे जायखिजाया हौवासा जानो हागौ, हिनजावसा जानो हागौ, गोरिब न'खरनिफ्राय ना गासैबो धोनि मानि न'खरनिफ्राय नङा। दे, सासे अननानै सासे सोरबा, गोब्राब जानाय नङा, आंनि सोंलुआ गोब्राब जानाय नङा। सासे आं नांगौ गोरिब न'खरनिफ्राय, आरो जों सोलोंनोसो, अब्लानासो बुजिगोन, नङाब्ला बुजिया जोङो। आसलथे नोंसोर जे बिया जानो गियाखै, बुजियैखायनो जायाखै। दे, सासे आंनो सासे नांगौ गोरिब न'खरनि। दे, दे, thank you. Microphone दंबावो नामा बिथांनो होनो हानाय? बहुद धन्यबाद। बिथाङा साहस खालामनानै गसंदों, फंबायखौ धन्यबाद होदों। बाबाया मा मावो ओरैनो? आं मिथियाना, ओमफ्राय सोंदों। खारबार, बाबाया खेथि खालामो। नोंथांनि न'खराव सरासनस्रायै, आं बुंदोंथ' गोरिब न'खर होननानै, गोरिब न'खराव मा मा जेंना एबा मा मा खस्थ' मोनो एसे बुंनो हागोन नामा? फाइनान्सियेल। फाइनान्सियेल, थाखा फैसानि खस्थ' मोनो, ओमफ्राय? मालाबानि समाव गाननाय जोमनाय। गाननाय जोमनायनि खस्थ' मोनो। मालाबानि समावहाय जानाय लोंनाय। जानाय लोंनायनि खस्थ' मोनो। मालाबानि समावहाय बेरायनायाव। थांलाय फैलाय खालामनाय खस्थ' मोनो आरो औ खस्थ' मोनो जायखिजाया, नंगौना नङा? जोंनि बिमा बिफाफ्रा गोरिबखाय, जोंनि बिमा बिफाफ्रा केरियार मोजां गैयिखाय सोर खस्थ' मोनदों? नोंनि मामा बाबाया धोनि मानि नङिखाय सोर खस्थ' मोनदों? सोर खस्थ' मोनदों? नों खस्थ' मोनदों। नोंबो गाबोन बे नोंनि बाबा बायदि सासे बिफा जायोब्ला सोर खस्थ' मोनगोन? सोर खस्थ' मोनगोन? नोंनि गथ'फ्रा खस्थ' मोनगोन। Thank you. मा बेबायदि बिफा जागोन नामा नोंसोर? हा, बेबायदि बिमा जागोन नामा नोंसोर? रुजु रुमु संसारा बहाथो अब्लालाय? जेराव जानायनि लोंनायनि सानफ्रोमबो खस्थ' जायो, बेखौ मा, बेखौ रुजु रुमु संसार होनना बुंजागोन ना बुंजाया? सनानि संसारा बहाथो, जेराव सानफ्रोमबो गाननायनि जोमनायनि फरायनायनि गथ'फ्रा खस्थ' मोनदों। नोंसोरबो जुदि केरियार बानायालासिनो हाबा जायोब्ला नोंल' नङा फंबाय, नोंल' नङा, नोंजों लोगोसे नोंनि हिनजाव, नोंजों लोगोसे नोंसोरनि गथ'फोरा खस्थ' मोनगोन। हाबा जागोन बिब्दि? हा, हाबा जागोन बिब्दि जेराव सानफ्रोमबो खस्थ' मोनगोन? सानसेनिल' नङा बियो। खारन ख्रिस्टान हाबाया मा? ख्रिस्टान हाबाया इसोरा जायखौ जुलि होबाय, मानसिया बेखौ दाबोखाथोंसै। बे नागारलायनाय गैयि ख्रिस्टान हाबाया। जानायाव लोंनायाव खस्थ' मोनदों होननानै गाबोन नों गारनानै खारनो हानाय नङा ख्रिस्टान हाबाया। गाननायनि जोमनायनि सानफ्रोमबो आंनो बोसोराव गांसे दख'ना होनो हाया, गारनानै खारनो हाया नोंथाङा। ख्रिस्टियान हाबानि जि एग्रिमेन्ट, बे एग्रिमेन्टआ फर लाइफ टाइम। नोङो सोरजों एग्रिमेन्ट खालामदों, बियो बुहुत गेदेर बाथ्रा। बेनिखायनो सासे सेंग्रा फैबानो जाया जिबनाव, सासे सिख्ला फैबानो जाया जिबनाव। सोरजों नोङो एग्रिमेन्ट खालामनांगौ, बे गेदेर मोनसे एग्रिमेन्टखौ फर लाइफ टाइम, गुतै जिबननि थाखाय नोंजोंनो फोथायजाथाव जानानै थागोन, नोंखौनो अनगोन होननायसोना जोंनि प्रमिसाथ'।